अच्छा लग रहा है आपको ना? सूट कर रहा है नेपाली छोरा जस्तो लग्यो। Bibar. बिबार चाहिँ बनाइदिनु Bibar. Nih, राइजोफोर बढिया खा। Gwjwnbai di, gwyn एकदम local. बिबारनी जो This is local one. everyone खुलुमबाय वेलकम बैक टु माय चैनल तो लोगोफोर जों दाबो दङ नेपालाव ओमफ्राय मैयानि प्रग्रामाथ' मोजां जोब्बाय ओमफ्राय दिनै दा आरोबाव जों न'खरसेयाव फैदों एसे फुजा दङमोन थ' दा थांसै नोंथांमोना जेसे हागौ नायबाय था जों आरोबाव मोनसे गामियाव फैदों थ' जोंखौ थारमाने इनभाइट खालामदों आरो ओमफ्राय फुजा दङ होन्दोंमोन थ' फुजायाथ' जोब्बाय बायदि मोन्दों जों फैनायाव एसे लेट जाबाय ओमफ्राय जेराव थाङो नोंथांमोननो देखायगोन थ' अननानै भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै जों न'खरसेयाव फैदों दे बरायबाय दे जों भाइ कालु मेचे मेचिनगर 12 कालु मेचे करातेनि न'आवहाय नोंथांमोना सफैनाय जाबाय दा बिथांमोना कालु मेचे कराते आरो अनु मेचे मिसेस नोंथांमोनाखौ बरायनाय जाबाय आरो न' सिङाव फैनो थाखायबो जों खावलायहरनाय जाबाय थैंक यू दा नेपालनि बे कराटे एसोसिएसननि स्पोर्ट काउन्सिलनि सेकेन्ड क्लास कर्मचारी बिराद गोजोनबाय नोंथांनि न'आव फैनो मोननानै दे जोंना सब बाथौ खाजोबो नोंथांमोनाबो बाथौ मानियो ना अरा बेटा अरा फै लोगोफोर बे आदानि बाजैया थारमाने बिथाङा नेपालि ओमफ्राय बिथाङा जाबाय इण्डियानि ओमफ्राय बिथांमोना दा एसे नियम खालामबाय आरोना जोंखौ फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय बिदि बिथांमोना माइरंनि फटा होयोना फटाजों बरायग्रोबाय हम लोग तो खाली हाथ आ गए ऐसा चलेगा तो अच्छा लग रहा है आपको ना? सूट कर रहा है नेपाली छोरा जस्तो लग्यो। अच्छा लगा दोबारा फिर आलेशी इधर ही बैठना हाँ ठीक है आने देने के कोई उही नहीं था ना आपको जों बिथांमोननाव फैनानै बिराद मोजां मोनबाय ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय बिदाय लाबाय शिबंखौ बामनो लुगैदों बे बामजाया आं गावखौनो नेपालि बायदि मोनलायबाय बेयाव फैनानै दा जों ज' थांगासिनो दङ बे गामियाव बे आदानि न'आव थांदोंमोन जे जायनि न'आव जों हाबदोंमोन बिथांनि असे बिनानावनि न' ओमफ्राय बिथांमोनाव दिनै फुजा दङ बाथौ फुजा स' बेयाव बाथौ फुजाखौ माबायदि बिथांमोना बानायो माने खालामो फुजियो नायनो थांसै Yes, welcome madam, welcome. Thank Welcome to my you. house. Thank you. थ' लोगोफोर जों सफैबाय ओमफ्राय दा नै बिथांमोना प्रसाद जागासिनो दं आरोना फुजानि खुलुमबाय रायजोनि ओमफ्राय लोगोफोर बे आदानि माने फिसाजोखौ जोंनि आसामाव हरदों आरोना थ' जोंनि आसामनि बिहामजो जाबाय आरो बे न'खरनि फिसाजोआ थ' दा नोंथांमोननो लासैनो देखायनोसै ओमफ्राय दा नै बिथांमोननि न'आव थारमाने फुजा दङ नालाय स' रायजोफोरा बिदि जिरायना दङ गासैबो ओमफ्राय बिथिं फुजानि थाखाय रेडि खालामगासिनो आं सानदोंमोन फुजाया जोब्बाय होननानै खिन्थु एक्सुवेलि फुजाया स्टार्ट जायाखै ओमफ्राय रायजोफोरा जिरायना दं आरो नैबे मादैखौबो लोगो मोनफैबाय दिनै ओमफ्राय नै पुरा प्रसाद माने रेडि खालामगासिनो आरोना फिथाइ सामथाइ ओमफ्राय बिथांमोननि बाथौ गायनाया एसे आलादा जायो दा नोंथांमोननो मोजाङै देखायनोसै आं ओमफ्राय बे बिबारजों बावगोन बायदि मोन्दों ओमफ्राय बिथिं प्रसाद नुदों
ओमफ्राय फारनैथिंबो बिदि थालिर बिलाइ होनाय नुदों आरो ना थ' नायनोसै माबायदि खालामो आं जेसे हागौ नोंथांमोननो देखायनो नाजागोन ओमफ्राय लोगोफोर थालिर बिलाइयाव बिदि गय फाथै माने लारि लारि होगासिनो दं आरो ना थ' फारसेथिं बेनि उनाव आरो बेयाव फिथाइ सामथाइबो बावगोन होनदों बिथांमोना थ' पुरा रेडि खालामगासिनो ओमफ्राय जा मोजां बिबारजों साजायदों बाथौखौ मोजां नुदों लोगोफोर फैग्रा जोंखौ जिरायनो होनानै सिगां आर'नाइ गांसेजों जोंखौ बरायबाय थ' नै बिथाङा जाबाय आदानि बाजै बे न'खरनि ओमफ्राय आंखौबो बरायबाय आर'नाइजों थ' रोजा रोजा साबायखर बाहरबाय आं बिथांमोननिसिम आं मथामथि 2015 आव खनसे आं एक्चुअली जरहाटाव फैदोंमोन आइ आफाजों नाथाय माने बै समनिफ्रायनो आं खोनाबाय थायोमोन जे नेपाल हादोरावबो जोंनि बर'फोर थायो होननानै खोनायोल'सोमोन किन्तु फैनो बिराद माने लुबैबाय थायोमोन आरो 2015 आव फैबाबो आं जेरखम गिदिंनाय जायाखै आंना आवगायनिफ्रायनो मोनसे सिमां दंमोन जे मालाबा फैबा कालचारेल टिम लाबोनानै बा बेबादिनो मैयानि प्रग्राम जानाय बादिनो बेबादि प्रग्रामाव फैगोन ओमफ्राय फैनानै बेबादि माने अननाय मोननानै आं माने सिराव जिबन आंनाव माने बे बुस्थुआ माने मालाबाबो बावनो हानाय नङा आरो आं माने बेयाव फैनानै बिदिबादि माने फिल जादों जे जोंनि आसामनि हक बेंगलनि हक जोंनि नेपालनि बर'फोर हक माने बर' माने मोनसे थ' आं एखे जायगायाव थानाय बादि मोनगासिनो दं मानोना बेयाव फैनानै आं बाथौ धोरोमखौ नुनो मोनदों थ' आरो बिनि मानसिफोरा माने आलासिफोरखौ बिदि अननाय बिदि माबानायखौ आं माने मोननानै माने आं गुबुन जायगा बादि मोनाखैनो थ' आंनिफ्रायबो माने आं माने नेपालनि माने जाय आसामाव थाङो फैदो मालाबा आलासि जाफैनो मा होनो आं बेखौनो माने वेलकाम खालामो आरो लोगोफोर पुजायाथ' स्टार्ट जायाखैमोन स' बेनि सिगां बयबो माने एसे मोसानो होनबाय आरो ना थ' उपाय गैया मोसानांबाय गासैजों माने रायजोफोराबो मोसानो लुगैनानै मोसाबाय ओमफ्राय बैसागोनि मेथाइ दामना होबाय थ' एसे रंजाबाय दिनैबो बेयाव फैनायनिफ्रायथ' रंजागासिनो ओमफ्राय पुजानि थाखायबो बिथिं रेडि खालामगासिनो आरो जोंखौ बोराय बुरि माने गरदसुनि मेथाइआव मोसानो होबाय ब्रा स' एसे ओरैनो मोसाबाय आरो सानैजों मायाव खोआगै जाहाबलायनाय फारनैबो मोख्लामलायनाय मारु खोआगै गोदौलायनाय गोरान बिखुआंनि गाबफ्राव बायनाय ओमफ्राय लोगोफोरनि बिथां आयंआनो जाबाय बे आदानि बिफा ओमफ्राय बिथाङानो पुजा होयो ओमफ्राय बे गामिनि पुरा मेन मानसि आरोना मुखिया टाइप आइ मिन सासे गावबुरा बायदि ओमफ्राय बिथांखौ पुरा माने बहुत सनमान होयो आरोना बिथाङा जाबाय बे गामिनि राजाखौनो होनजागोन आरोना बिथांखौ सबबो मानिजोबो ओमफ्राय नाय बाथौखौ जा मोजां साजायबाय ओमफ्राय फारनैथिंबो फिथाइ सामथाइ बिबारजों बावजोब्बाय ओमफ्राय थिग बाथौनि खाथियावनो मोनसे आरोबाव मन्दिर नुदों बेयाव माने हनुमाननि फट' नुदों ओमफ्राय थिग सिङाव हाबबाथाय बिथिंबो प्रसाद रेडि खालामगासिनो ओमफ्राय जोंना मोनसे मन्दिर दङ बिदि बिथांमोना साइडआव एक्सट्रा आरो मन्दिर मोनसे लुनाय थायो आरोना बेयाव हिन्दुनि जेसेबां देब देबि दङ सबनि माने गासैनिबो फट' नुदों आरोना ओमफ्राय मोजां माने बेयावबो बावदों फिथाइ सामथाइ बिबार आरि बावनाय नुदों खुलुमबाय जोंनि बे बाथौ पुजानि नेमफोरखौ आं फोरमायनोसै सुरुवातनाय जोंनि मा जायोमोनला न'खराहाय आबसा गारो दरजानि न'आवहाय सुरुवातनाय आबसा गारनायसै बिनि उनावहाय गाराम पुजा खालामनायसै गामिनि पुजा गाराम पुजा माने गामिनि पुजा
दा मंगल सिंह राजकुमारनि बिफानि बेहाय लगभग 50-60 न'खर दङ बेहाय सुरुआतनाहाय आबसा गारनानै न'खराय छुट्टै गामिनि पुजा होनायसै परिष्कार जों ओमफ्राय बाथौआय मोनसे मन्दिर बायदि सिजौ गायो बेहाय तिरसुलबो दन्दोंजों आरो बिनि उनावहाय मोनसे बाथौखौ आरज गाबनो इसोरजों बाथौ आफा बाथौ राजाजों आरज गाबनानै जोंनि माइनाव थिख्लि बाथौनि बे आरला बाथि लथा मोननै जथा लानानै बे बाथौआहाय जों बे बाथौआलाय बाय जाबाय आरो आइ बालि खुंग्रि होनानै जों सिङाव दोनो मन्दिरावहाय जोंनि सुरुवातनिफ्राय बाथौ बानायबाय बाथौआहाय बाथौनि परिकार जोंनि लगभग 100था खुन्थिया आरो बान्दोबा बे खुन्थियाखौ खानोखाय बाथौआव बान्दोबा आगोलावनो बुंखाबाय बाय गाबा गिदिंनानै इसोर जोंनि बाथौ राजाखौ नाम लानानै जों मोनसे न'मानो थायो जोङो जैलबो बाथौ थाननिफोरा साजों मोनसे न'मानो थायो बे न'मानो थाथारनांगोन आरो ना माने बाथौजों बे मोनसे मन्दिर टाइप मन्दिर थानांगौ जायो बेहाय जों दामनाय देनाय मोसानानै माइनाव लिंग्रि होनो जोङो बाथौनि बिसिखौ माइनाव लिंग्रियाय लांनानै जोङो माइनाव थिख्रि होननानै होनो बे मोनसे दैयु थायो बे दैयुहाय माइ दोननानै बारे बिखुङाव बानानै आरला बाथि होननानै होनो बे मोननै थायो बेहाय लथा जुरि होननानै होनो बिनि नाम लानानै गाबा गिदिंनानै राजानि नाम लानानै गांग्रिं जथा सिफुं जथा बे बैराथि लानानै जों बे न'मा न' थांनायसै बे बाथौ गाबासिं गिदिंनानै बे लथा आरला बाथि सिङाव दोनहैनायसै जोंनि माइनाव सिङाव दोनहैनानै फेर मोसानानै सिंनिफोरा बे लथा जथा निसाहाय अजाया लानानै मोदाय होनाय फैनायसै आफा बाथौ पानिया खलाजों 13 थैनानै बाहाय बे मन्दिरनि दान मोसानायसै बाथौनि बेहाय बिनिफ्राय जोंनि रगिया 11 नैसानो प्रसाद मोदाय होनायसै बारे जोंनि शक्तिमान होनानै होनो खायसेनि दोनना बे बाथौनि न'मा न'नि से खलाजों मोनसे शक्तिमान हनुमान आफा शक्तिमाननि बाय मुर्ति दोननानै बायबो पुजा पाठ खालामो माइनाव लिंग्रिनिहायबो पुजा पाठ खालामो दा नुनो हागोन मतलब बसमातारि बेनि थाखाय आगोलावनो जोंनि आबौआ दंमोन वासु मेसेनि मोनसे मा बुङो बेखौ बे गामिनाखौ राजा बायदि फुजा होयो गामिनाखौ जेबो जायो बे गामियावहाय मा जायो मोनसे गामिनि ससाइटिखौ नायनाय बे ससाइटिखौ मारै दोननाय बे ससाइटिखौ मारै नायनाय बे ससाइटिखौ मारै मोजां खालामनो हानाय होननायनि मोनसे सुख थानायनि गुनैनो जेबो बे गामिनि मानसिफोरा मानियो आरो मानिगासिनो दङ जोंनि आबौनि फालानिफ्राय आबौबो सान खालामनानै थैना थांबाय दा जोंनि आबाबो बे फालिगासिनो दङ जोंनि बे फालिनि गुनैनो जोंनि आबानो बयबो न'खरावहाय थांनानै फुजा होयोब्ला पहिले जोंनि न'खरावनो होदोनि होननानै बयबो बुंनायनि गुनैनो जोंनि न'खराव फार्स्ट होनायसै बेनि नेक्स्ट डे गुबुनावहाय बे गामिनावनो
लगभग बे गामिनावहाय 100 बे ब्लेक एन्ड व्हाइट टी-शर्ट गाननाया बिथाङा जाबाय फंबाया अनसुमा बसुमतारी बिथांमोना धेकियाजुलिनि ओमफ्राय बिथाङानो बे नखरनि फिसाजोखौ लांदों आरोना हाबा खालामदों बे खुलुमबाय थानाया गोमो दख'ना गाननाया बिथाङानो माने फिसाजो बे नखरनि जोंनि आसामनि बिहामजो जाबाय आरोना दा नेपालनिफ्राय लांनाय ओमफ्राय दा बिथांमोना फुजा बिथाङा मोदाय हाब्बाय आरो मा होनो देवथनि जाखांदों पुरा मोसागासिनो एसे गिनोबो ओंखारदोंमोन फार्स्टआव आं बिदि माने फार्स्ट टाइम नुदों खिन्थु माने जेबो माबायाखै आरोना डिस्टार्ब होआखै बिथाङा पुरा मिउजिक दामबाय थानो होदों ओमफ्राय जोंबो धुप सावबाय ओमफ्राय नेपालाव फैनानै बाथौ फुजायाव बिदि माने फैनो मोननानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानोना जोङो बैसागुआव देग्लाय न'आव थानो मोनासै ओमफ्राय फुजा होनो मोनाखैमोन ओमफ्राय दिनै बेयाव फैनानै फुजा होनो मोननानै गोसोखौ बिराद गोजोननाय मोन्दों लोगोसे आदामोननिसिमबो माने गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बाहरबाय जोंखौ बिदि इनभाइट खालामना लाबोनानै बिथांमोननि फुजायाव बाहागो लानो माने होनो थाखाय बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय लोगोफोर दा जों प्रसाद जाबाय प्रसादाव माने पुरि सब्जि ओमफ्राय मा होनो बुन्दिया भुजिया थालिर फिथाइ सामथाइ लोगोसे माने गरम नालाय ओंखाय स्प्राइट लोंबाय आरो कोल्ड ड्रिंक्स ओमफ्राय लोगोफोर फुजाया जोबखांनानै दा नखरनि मानसिया गासैखौबो माने खुलुमगासिनो ओमफ्राय माने जिमान नखरनि गिदिर माने दङ उन्दैफ्रा गिदिरफोरखौ खुलुमगासिनो ओमफ्राय फुजाया जोब्बाय बेनोसै ओमफ्राय दा जोंबो बारा गोबाव थाला बेनिफ्राय थांनोसै लोगोफोर जोंबो आदा बाजारनिफ्राय बिदाय लाबाय ओमफ्राय दा जों आरोबाव बे दहाय जों फार्स्टआव जे हाबदोंमोन बे आदानि न'आव थांफिनगोन बिथांमोनाव थारमाने ओंखाम जानो लिंबाय आरो जोंखौ गुरासनि जौ इलामनि ना जौनि गुरास सामनायनि बिबारजों बानायदों बिबार नै रायजोफोर बरिया गोखा बैसागोनिया बे वाइन बायदि वाइन एकदम लोकल बिबारनि जौ लोगोफोर हरबो जाबाय ओमफ्राय ओंखाम जानोसै ओमफ्राय बै फंबाया जे भिडिअ लाबाय थादों बिथांनाबो थारमाने इउटुब चेनेल दङ एक्सप्लर विथ धीराज होननाय ओमफ्राय बिथाङाबो आसामनि बर'आनो बिथाङाबो थ' नोंथांमोना अननानै बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय ओमफ्राय बिथाङा एक्सुवेलि हिन्दीयाव बानायो ब्लगफोरखौ ओमफ्राय नेपालनिबो ब्लग लागासिनो दङ थ' नोंथांमोना बिथांनि चेनेलाव थांनानै नायनो हागोन आरोना नेपालनि आरो ब्लगफोरखौ मोजां मोजां ब्लग बानायो थ' बिदिनो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नै जों बाजिमोनाव फैबाय दहायसो जों स्टार्टिङाव देखायदोंमोन न'खरसेयाव फैबाय दा जोंनि थाखाय इयाव माने ओंखाम संबाय नै बाजिया बिथिं बिथाङा एक्चुअली सिक्किमनि जोंनि थाखाय फैनानै नमस्ते तब तो दे दिया था बिथाङा एकदम फैनानै आथुर बेदर संबाय थ' दा जों जानोसै जों ज' दङ बिथिं दङ aithing फंबायमोना दा जानोसै लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोबनोसै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननि रोजा रोजा साबायखर मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो थ' लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टेक केयार बाय बाय दा नेपालाव जोंनि इन्डियानि बादिनो जेनेबा स्टेट खयथा दं नेमाखौ दोनबाय जोंनि बे प्रदेश नम्बर 1खौबो कोशी स्टेट होननानै नाम होबाय थ' जोंनि मंगलियान फोलेरनि किरातफोरा बेखौ मानियाखै सेपारेट मोनसे होमलेन्ड बायदि किरात प्रदेश जोंनो नांगौ जुदि मोनाब्ला जों जुद्ध खालामनाय होननानै बुंगासिनो दं